मोनसे गिख्रंथाव आरो सोमोनांथाव खौरां सासे दुथां फिसाया गावनि बिसिखौ बुथारदों। जुनाद बायदि आखुनि हाबा मावदों सासे फिसाया। जाथायानो जादों डिमाकुसिनि बदलापारायाव। उदालगुरि जिल्ला डिमाकुसि थानानि सिङाव थानाय पाराम लाइन पाकिर बस्तियाव सासे फिसाया गावनि बिसिखौ इनायै बुथारदों। थारैनो जोबोद गिख्रंथाव। मिथिनाय बादिब्ला बिसोरहा 3 फिसाबो दंमोन। बुथारग्रा दुथां फिसायानो जादों 35 बोसोर बैसोनि मनिका टप। हिन्जावखौ बुथारखांनानै जायगानिफ्राय खारनायखौबो मिथिहोदों बुथारग्रा दुथां फिसायखौ। गामियारिफोरनि सन्देह खालामनाय बादिब्ला जौ लोंनानै दुथां फिसाया बे हाबाखौ मावदों। जौ लोंनानै बेबायदि सिगाङाव माखासे खेब बुनाय जाथाया जानानै थांबाय होननानैबो मिथिहोदों गामियारिफोरा। उदालगुरि जिल्लानि एसपि सुप्रिया दास आरो डिमाकुसि थानानि इनचार्ज नयनमणि पाटरिया जाथायखौ मिथिनानै जाथायसालियाव थांना नायबिजिरनायखौ जागायो। কৰোঁতে কৈছে যে নাই বালাপাৰা চকত ফাৰ্ম চকত হেৰি অলপ ঘটনা হৈছে বাগানৰ ভিতৰত বুলি কৈছে। তেতিয়া আনিম তিৰ্কীয়ে ক'লে যেন ছাৰক ফোন কৰি দিয়ক। তেতিয়া মই আৰক্ষী চকীত অচি ছাৰক ফোন কৰিলোঁ। দেখিলোঁ ফাগনুছ বুলি নামৰ মানুহে নিজৰ ঘৈণীয়েকক মাৰি কিনি পলাই গৈছে, 2জন ল'ৰা ছোৱালী ধৰি। এতিয়ালৈকে তাৰ ঠিকনা নাই। फै बयबो फै जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नबेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर। लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नबेम्बरनिफ्राय जोबजासे नुनो मोनगोन। 6 नबेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नबेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।